Ui. Chú, nó đầu lạ, ô xoay bỏ. Ăn. Gabi gabi bes pada lo kono nala nih. Sauna nih depi besa keneng ya. Syuting mana kira pernah nih sini pipi lah dah ya. Telega buka kayak nih sini. Short video nih syuting seliga sini. Action. Bepari. Oh. Bepari abu pasti. Hah? Mobil lah. Cut. Oh, mobile kita ada, mau kita pilih. बेयावनो आसोला फैबाय नेरगाया बिफाखौ गोमजोर नायनानै ओंखाम जानाय खेबबाय थानाङा माइसि गोदै नोंनि रावा माइसि गोदै Oliver. बथला खालि जाबाय नो नै गैला खालि जाबाय बथला Kamera mana kamsa sekarang nak budi nih. Syuting mana kira pernah nih sini pipi lah dah ya. Telega buka kayak nih sini. Beliau sekarang izin nak dampom ni na. Scriptwriter apa ini जोंनि asasi ya. Ini. Nah, pipi lah. Best. Best saya pipi lah udah. Iya, baru pernah. Baru pernah landang. Asasi super lah ini. Super lah ya. lama lu ke naik dah Itu ini sih super lah. Short video खालामबाय थानाय shooting video खौ दा माबे channel नुनाय जागोन एसे खोथाना होनाय मौसुमि गयारि चेनेलावहाय नुगोन आरो मौसुमि गयारि चेनेलाव नुगोन आरो ना माब्लासोआव रिलिज जागोन बे ओमफ्राय बिदिनो सप्तासेनि उनाव सप्तासेआव रिलिज जागोन ना एसे मिउजिक होनायावनो मानायावनो टाइम नांगौ जायोना ओंखायनो माने सप्तासेनि उनाव जाहैगोन आरो नैबे जाबाय जोंहा स्क्रिप्ट राइटार दा जोंहा शुटिं सोलिबाय थानायनि दा बे स्क्रिप्ट राइटारा स्क्रिप्टआ माबोरै बेखौ एसे खिन्थाना होनाय मा नाम जागोन शर्ट भिडिअनि नामा स्क्रिप्टनि नामा मोदै मोदै माने स्क्रिप्टआ ओरैबायदि जाय आजिखालि माने किसुमाननि न'खरनि अभाबाव बेफार फालांगि मावनानै जानांगौ जायोना बेफोरनि बागै आरो न'खरा माबोरै सोलियो बिराद खस्थ'जों बिसोरो न'खर सोलियो नालाय बेफोरनि बागैनो लिरदोंमोन आरो आं माने लिरनानै थादो माबे चेनेलाव होनदोंमोन बेखौ मौसुमि गयारि चेनेलाव होनाय जागोन गोजोननाय थाबाय फोरमायना होनायनि थाखाय लकेसन नागिर फैगासिनो जोंनि दा लकेसन नागिरदों मैगं बाजाराव फाननाय लकेसन नागिरदों बेहाय मोदै शर्ट भिडिअनि शुटिं सोलिगासिनो लाहार फाहार खालामगासिनो मैगं फाननायनि शुटिं सोलिदों नै फेना एक्टिं खालामदो मैगं फानदो हिनजावा माने बेहाय रां दाबि फैदो कुनिफ्राय जोब्बाय दं मैगंखौनो फाननो हायाखै गैया फैसा हरनाया नङाबा बुसिगोन दा दिनै मा खालाम मा खालाम नोङो थेव फैसा हरा नोंनो मा फैसा हरा
Gap, gap, gap.